खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगाव फिन खनसे आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। आं दाखालि बरागाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन गाइस। बे भिडिअआनो जाहैबाय सेकेन्ड हेन्ड श'रुम बरागावनि ओरैहाय तितिलिया होननाय जायगायाव मोनसे श'रुम दंमोन। बेवहाय आं भिडिअ बानायदोंमोन गाइस। थिगानो दं, रायजो राजाफ्रा बयबो नायनानै गारिखौ लांफैदों आरो बेजों लोगोसे जों दा मैया दाखालि बेयावनो बुकिं खालामनानै लाबोनाय गारबोनाय बेनिफ्राय जोङो दा मैया गारिखौ दिहुननाय जाबाय आरो लाबोनाय जाबाय आरो जोङो श'रुमनिफ्राय सेकेन्ड हेन्ड श'रुमनिफ्राय लाबोनाय जाबाय आरो गाइस। माथो खालामो नोंथांमोन आरो गारिखौ नुखाबाय नैबेनो आरो गाइस। बे जाहैबाय इन्ट्रा, नैबे जाहैबाय इन्ट्रा, नामा इन्ट्रा जायो B10 इन्ट्रा B10। दा बिथांमोननि न'खरनियानो गोजानि मालिका आरो ओमफ्राय नैबे बाबुजों आंजोंनो लायदोंमोन नै दा ना बोसोरथाम खावसे जानाय नालाय दा गारिनि कन्डिसनफ्रा थिगानो दं। नै ओरैबादि टिप टप मडेल आरो आं देखायग्रोनि र' गाइस। नै आरो उनथिं नाय, नै बेक साइडथिं ओरैबायदि माने माल बोनो हानाय केपासिटि दं आरो नैबे दालाखौ बिथांमोना गावसोरनो लागायना हरो। नैबे दालाखौ आरो जुदि कालार खारोबा खनसे लागायबावनो थिनदों आरो मैया हाखु दाखु लागायनाय जाबाय नालाय माथो खालामबावनो। नै दा बे कमार्शियेल गारि आरो गुवाहाटि गारि S01M बेफोरबायदि बानायखादों आरो मोजांनो। दा नै दा बिथांनाव आं फंनैसो सोंनो। नै दा जोंहा दा अनार माने बिथाङानो बे बाबुआनो बायदों नालाय, दा बाबुनाव आं फंनैसो सोंनो। बे गारिखौ बायनानै माबायदि मोनदों? मैयासो लाबोदों नालाय। दा नैबे इन्ट्रा B10 गारिखौ लाबोनानै नोंथाङा माबायदि मोनदों? ओरैनोथ' थिगानो, जाबायदि कन्डिसन नांगौ बिदिखौनो मोनबोदों। जेनेबा लोगो भारा बोखानो हानाय बायदि आरो। औ, गाज्रि कन्डिसनावथ' गैखाया गारिया? गाज्रियाथ' जेबो कन्डिसन गैया, थिगैनो गासिबो थिगैनो दंजोबो। जाहाथे नों लाबोनानै भारा बोनो हानाय बायदि कन्डिसनावखा आरो डाइरेक्ट माने भारा बोनो हाखानाय जाहैबाय आरो ना बुस्थुआ। बे खुनु बानायनांगौ जेबो गैया आरो सिल इन्जिन। थिगानो। नोंथाङाथ' बे गारिखौ लानानै एबारनिफ्रायथ' उन्दुनो मोनै भाराखौ मारिनांसिगोन बा भारा मारिसिगोन। टेनसनानो टेनसन जासिगोनसो बांसिन। जायखिजाया लाबाय, गोजोनबाय नङा होमबा? एसे गोजोननाय मोनबाय आरो बेजों लोगोसे गाव गावनि सायावसो नालाय गारिया, नङा होमबा? नै सिङाव कन्डिसनफ्रा बिराद माने टिप टप मडेल आरो नै बे आरो ओमफ्राय नै दा बे कमार्शियेल गारि नालाय जेराव मेरावनो भाराखौ मारिनो हायो आरो दाला साला दंजोबो। नै दा बिथाङा गाबोननिफ्राय आराम्भ' खालामसिगोन सालायनायखौ। बे आरो ओरैबो नै दा गारियाथ' बरिया कन्डिसन। बे आरो BS4 बोसोरथाम खावसे जानाय आरो। स' गाइसमोन, नोंथांमोना बयबो फैनानै लांफैदो बे सेकेन्ड हेन्ड श'रुमाव। ओरैबायदि मोजां दङ। टेम्पु नांगौ, इन्ट्रा नांगौ, बलेर' पिकआप नांगौ, बे जायगायाव मोनजोबगोन आरो। बेखायनो जायहा खम फैसा दङ, गोदान बायनो हायाखै, बेवहायनो लांफैनानै बे सेकेन्ड हेन्डनिफ्रायनो श'रुमनिफ्रायनो लांफैनानै सालायहैनो हागोन आरो गाइस। गोदानावथ' ओरैबायदि दाम लाखायो नालाय, खिन्थु मोनो 40-50 हाजारबाबो, खिन्थु होनायाव माने बिराद बुरजा इएमआइआ जाहैयो आरो। बेखायनो नोंथांमोनाबो बे फंबायनि बायदिनो माने फैनानै लांफै, ओरैबायदि मोजां कन्डिसनखौ नायनानै। दा गारियाथ' जेबो प्रब्लेम गैखाया। गाबोननिफ्राय आराम्भ' खालामसिगोन आरो। दोनथ' बिश्वकर्मा फुजायाव फुजा होबाय एसे। नै बेफोरखौ माने एसे माबा माबि सिन्दुर लागायबाय आरो मोनसेयावनो फुजा होबाय आरो। नैबेथ' मैयानो लाबोनाय, सिगां जों बुकिं खालामनाया गाइस। लाबोबाय, दा बेखौ फुजा होबाय। बिराद डेन्जार बियो, फ्लिपकार्टआव बुकिं खालामनाय। नै जों लाबोनो होनबाथाय लाबोखायो, जियानो जा। आरो आं बै गंसे दंबावो बिराद डेन्जार बे बाइकआ, खुनु मोननो थाङा। बे अनलाइनाव लाबासो मोनगोन। नै बेखौ माला होबाय, अनलाइनाव मांगायबा हले मोनगोन आरो बे मडेलखौ। नै बिराद डेन्जार। हाग्रा बंग्रा गाखोग्रा जोंनि बे हाजोआव आरो। दा जोंना जोब्बाय, फुजायाबो जोब्बाय, जों बुट जासिगोन दा, लोंनाय जानाय खालामसिगोन एसे। नै गाइस, गारिखौ फुजा होबाय दिनै। एखे बिराद जिलिक मिलिक जाखाबाय सुनानै नै गारिया।
धुप मोनसेबाबो होबाय दाथ' बावनाया जोब्बाय जोंनिया टेनसन गैला स्कुटि बोरायबाबो सोरबा सोरबा होबाय नै मालाय गारि गोदान नै बिथांनाबो माला गानहोबाय नै बोसोरसे थालायसिगोन बे मालाया गाइस नै जाबाय सिन्दुर बुंखाजोब्बाय टेनसन गैला ओरै आखि फैदो बावबो ओइ जोंना गाइस फुजाखौ बयबो खुलुमखांनानै दा आलार बाथि जोंगासिनो दं गाइस जों दा न'खरनैजों होनाय जादों आरो गाइस नैबेयाव हादानाव थालिर सालिर गायनानै थालिर थंब्रै बेयावनो होबाय आरो गाइस So guys, भिडिअखौथ' नोंथांमोना नुबाय आं देखायखाबाय नै आंनि बेक साइडआव गारिया खारा जानानै दंखायो ओमफ्राय बेजों लोगोसे आं दा ससे भिडिअ बानायबाय आरो गाइस नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइबा आंना बहुद खम जानानै दङ गाइस बयबो अननानै सापर्ट खालाम आं भिडिअखौ बिदिनो आवगायलांबाय थागोन गाइस होमबा दिनैनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला गाइस बेखिनियावनो दोननानै आङो एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय